खालि लामा बानायनो थाखायनो 3875 कोटी हरदों जोंना 843 कोटी जोंनो बेजोंनो लामा बानाय बेजोंनो दालि संख्रि गासिबो बायजोबनांगौ होमबा बोरै जानो फालाय बोरै डेभेलप जानो थाखायासो डेभेलप खालामगोन ना नोंनि खोथा गोदै गोदै बुंनाय बाथ्राजों रावबो उदै बुङा महात्मा गान्धीया बुंदों बे एन्टि स्टमाकआव जेबो आयेन जाया जेबो खोनाया होनना बुंदों जेबो आयेन सलिया होमबा दिनै बिटिसिनि मानसिफ्रा बे प्रमद बर'नि सान्थि होनबाय थानानै खोथा बुंनायखौ खोनासंनानै सोरबा उदै बुंगोन बयनिबो न'खराव BA पास जाना बेखार दं कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोनाखै बिल मोनाखै दा बेखौ बिथांनि गोदै गोदै रावखौ खोनासंग्रा रावबो गैया दिनै मोनसेजों खोनासंदों मोनसेजों हगारदों दिनै BPFखौ बयबो हास्थायबाय BPF सरकारा 100% फैगोन जों युथफोरनि खामानि मावगोन सिनियर सिटिजेननि खामानि एडुकेसननि खामानि मावगोन हा हुनि खामानि मावगोन आरो जोङो आइजोफोरनि खामानि मावगोन बे मोनबा जोंहा माखासे माबा दङ हा हु राननाय मोनबा जोंहा माबा दं मिशन दङ बे मिशनखौ जों साक्सेस खालामगोन आरो मिशना बे गेरेन्टिसो मोनफा जों बेखौ मावगोन बेनो जथेष्ट फैसा गैया थैनोसै नामा हो प्रमद बर'नि गियाना सोरखौबा बुहोनाय सोरखौबा मानसि फाथायना बुहोनाय थाखा होनानै बुहोनाय अबावबा हा फाननायसो जागासिनो दं माथो दिनै बे मिडियानि गेजेरजों आं बुङाखै बे दायाव आं जरित्र गैया होननानै जुदि मिडियानि गेजेरजों फोसावाबा प्रमद बर'खौनो जोङो जेब्लायबो गुन्दा बाहिनी होननानै जों एक्सेप्ट खालामगोन राजायाबो गनायगोन गासिबो गनायगासिनो दङ जों बेसेबां हागौ खस्थ' खालामबोदोंमोन हागौ आसार सावन भाद्र आसिननि सान्दुङाव जोङो ट्रेन जथेदों दिनै बै समाव आंहाबो मेम्बार फैदोंमोन हिनजाव मानसिनो दिनै पावार होआ होननानै आङो मेम्बारनिफ्राय होखारजादों इउपिपिएलनिफ्राय आङो मेम्बारखौ मावनो मोनाखै प्रमद बर'आ खोनाहैदोंना खोनाहैयाखै बेफोरखौ मानो दिनै इउपिपिएलआव हिनजाव मानसिया होनबा पावारखौ मोना होननानै जोङो हिनजाव मानसिया मिथिगौ आरो दिनै प्रमद बर'आ गुन्दा बाहिनी मानसिखौनो फाथायग्रासो जादों खुलुमबाय रायजोफोर आरोबाव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय स' रायजोफोर दिनैबो आं नोंसोरजों सावरायनो माखासे बिसय लानानै फैबावबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय रायजोफोर गिबियाव जोङो नैबे माखासे फारिलाइनि सायावहाय सावरायगोन नोंसोरो बेखौहाय जोबजासे नायब्लानो जाबाय 1 निफ्राय लानानै 14 सिमहालागै बेयावहाय इउपिपिएल सरकारनि माखासे मावनाय हाबाफारिया बेरखांगोन दा बेयावहाय जेसेबांनाखि मावनाय हाबाफारि बेखौहाय हयथ' 17 बोसोरावहाय हाग्रामा महिलारि सारा माब्लाबाबो सानफेराखैमोन नाथाय बेयाव जेसेबांनाखि 1 निफ्राय 14 सिमहालागै मोनफा हाबा दङ बेखौहाय जोंनि बर' हारिनि थाखायनो खामानि मावनो गोनांखामोन आरो बेखौहाय मावफुंनायखौ जोङो नुनो मोनदों दा बेसो जोंनि हारिनि बर' हारिखौहाय दैदेनलांनो हानायनि मोनसे खामानि रायजोफोर दा बिनि अनगा गुबुन लामा सामाया ओरैनो एक्टिभिटिसखा बियो फैफाखायो दिनै बेखौहाय मावनानै लाग्रोनायनि उनावसो जोङो हारि जौगानायनि लामा सामा दालां बायदिसिनाखौ जोङो सेस्था खालामनांगौ दा बेखौहाय BPFनि सरकारा माब्लाबो साननो रोङाखैमोन दिनैहाय माखासे दैदेनगिरिफ्रा बुंगासिनो दङ इउपिपिएल दैदेननाय सरकारा बर' हारिनि थाखाय अलखदाव होननानैहाय खैफोदाव होननानै बहाथो खैफोद जादों बहाथो अलखद नुदों यानिखि बिथांमोना बेबायदि खामानिखौ माब्लाबाबो मावनो रोङाखै आरो साननोबो रोङाखै आरो बिथांमोना गाद्दियाव गैयिनि थाखाय पावार मोननैनि थाखाय बिसोरो बेफोरबायदि जानला मानला बाथ्रा बुंदों 4 बोसोर जाबाय नाथाय इउपिपिएल सरकारनि सरकार सालायनायाव रावबो दावराव दावसिखौ जोङो नुनो मोनाखै एकमात्र दावराव दावसिखौ नुदों जाहैबाय अपोजिशन पार्टीनि BPFखौ मोजां मोनग्राफोरल'सो नाथाय बाखि रावबो नुवाखै दा जों बावैसो सिगांनो GT आरो PGT बे ग्रेजुवेट टिचार पोस्ट ग्रेजुवेट टिचारखौहाय खुंनानै होनायखौबो जोङो नुनो मोनबाय गोबां रायजो राजाफ्रानो गोजोननाय मोनदों आरो जायफ्रा साख्रि मोनबाय बिसोरथ' गोजोननायानो उसिग्लायनाय होननानै बुंजायो मानोना बे सुबिदाखौहाय गारबोनाय 17 बोसोरावहाय माब्लाबाबो मोनाखैमोन साख्रि मोनदोंब्लाबो थाखा फैसा होसोमनानैसो साख्रि मावनो गोनां जादोंमोन नाथाय बे समावहाय रावबो थाइसेबो थाखा होनाङाखै बेखौ साफा मास्टारफोरनिफ्रायनो जायफ्रा एपइन्टमेन्ट मोनबाय बिथांमोननि खुगानिफ्रायनो जोङो खोनानो मोनदों दा बेनि गेजेरावहाय नैबे 3खौ नोंथांमोना नाय बिसोरो बिब' बिनानाव
साबानि गेजेरावहाय बे साथामा मोनसे न'खरसेनिनो खेबसेयावनो साथामबो साख्रि मोनदों। दा बेसेबां गोजोनथाव बाथ्रा। दा बेबायदि रेकर्ड हयथ' जोंनि सारा आसामावनो गैया खोमा, खेबसेयावनो साथाम साख्रि मोननाय। नाथाय दिनैनि समावहाय UPPL नि CM प्रमद बर' सारनि अननायाव बिथांमोना खेबसेयावनो बिब' बिनानाव साथामबो साख्रि मोनबाय। दा बेसेबां गोजोनथाव बाथ्रा। आरोबाव बेल' नङा रायजोफोर, बे GTR PGT टेक होखांनायनि उनावहाय, बे एग्जाम खालामखांनायनि उनावहाय UPPL नि CM प्रमद बर' सारा आरोबाव लवार आफारनिबो माखासे भेकेन्सिनि खोथा बुंदोंमोन। गासै 1000 सुबुंनोहाय साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन। जेरै बुंदों ओरै हाबा। नोंथांमोना सावगारियाव नायनानै ला, बेवहाय नटिस फर्मआ अलरेडि ओंखारबाय। CSB निफ्राय नटिस बिलाइ फोसावनानै होबाय। एटेट सिटेट आरो BTC टेट जायफ्रा साख्रि मावनो गोसो, खालि जानाय भेकेन्सिखौ LP ME स्कुलनि खालि जानाय भेकेन्सिखौ सुफुंनो थाखाय आरोबाव नटिस बिलाइ फोसावनानै होबावबाय। जायफ्रा मावनो गोसो एप्लाइ खालामनानै लानो हाबावसिगोन। अब्ला मा मावाखै? मावगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन। नाथाय जायफोरनि मेगना खाना, जायफोरनि गोसोआ गाज्रि, जायफोर मेगन सादों, जायफ्रा मोजांखौ हामजाया, बिसोर बायदियासो बखिदों। दानिया जों खोनासंनोसै प्रहलाद ब्रह्मनि बाथ्राफोरखौ खोनानानै जोङो ओरैबायदि आं आसरित मोनखादों। दा प्रहलाद ब्रह्मआ मा बुंदों? थाखा फैसा थोयैनि बाथ्रा बुंदों नङा होनब्ला? फैबाय थानाय समावहाय BPF हायोब्ला आइजोफोरनि थाखाय सुबिदा होगोन होननानै बुंदों नङा होनब्ला? लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय सुबिदा होगोन होननानै बुंदों नङा होनब्ला? गारबोनाय 17 बोसोराव मा मावनानै थाया? आइजोफोरनोहाय 1 तला सना होदोंमोन खोमा। फैबाय थानाय बोसोरावहाय आइजोफ्रा 2 तला सना मोनगोन नामा? सेल्फ हेल्प ग्रुपनि खोथाखौनो बुं जिर', जब कार्डखौनो बुं जिर', अरुणादयनि खोथाखौनो बुं जिर', 1 तलाखौनो बुं जिर'। दा फैबाय थानाय समावबो बे जिर'आनो जिर', डाबल जिर'सो जाहैगोन। बेखायनो प्रहलाद ब्रह्मनि खोथायावहाय दा गोजाव आइजो माहारिफोर। दिनैनि सरकारा नोंथांमोननि थाखायबो अरुणोदयबो होगासिनो दङ, माखासे आसनि लाबोनानैबो नोंथांमोननोहाय सुबिदा होगासिनो दङ। दा प्रहलाद ब्रह्म नोंथां, आं नोंथांखौ बेखौसो बुंनो सानदों, नोंसोरो जाहैबाय 100खौ 200 थाखा खालामनो रोङा, 200खौ 250 थाखा खालामनो रोङा। बेनि खारनावनो नोंसोरनो फैसाया थोआखै। 500 कोटि थाखाखौ खनसेनो मोनजोबनानैहाय सरकारनिफ्राय लाबोनानैहाय लिडारफोरजों ज' जानानै न'खरनि जाथि खुरमाजोंहाय राननानै जाग्रा नोंसोरो। बेनिखायनो रायजो राजानोहाय सुबिदा होनो रोङाखै। नाथाय दिनैनि सरकारा 100 थाखाखौ 150 खालामनो गोरों, 250 थाखाखौहाय 500 थाखा बानायनो गोरों। बेनिखायनो दिनैनि सरकारा रायजो राजानोहाय सुबिदा होनो थाखाय माखासे आसनि खालामनानैहाय रायजो राजानि सुबिदा खालामनानै होनो खाबु मोनदों आरो रोंदों। नाथाय नोंसोरो रोङाखै। नोंसिनि BPFनि चिफ हाग्रामा महिलारि सारा गभर्नमेन्टआ मा बेखौहाय मोजाङै मिथियाबो जानो हागौ आरो गणतान्त्रिक हादरावहाय रायजो राजाफोरखौहाय माब्रै दैदेनलांनांगौ बिनि सोमोन्दै बारा साननो रोङाखैमोन जानो हागौ। बेखायनो नोंसिनि दैदेननाय BPF पार्टिया बै समावहाय थाखाखौहाय बाहायलाबो थोनायखौनो मोनाखैमोन, रायजो राजानोबो खाबु होनो रोङाखै। दिनै आं बेखौसो नुदों नोंथांमोनखौहाय। दानिया जों सावरायनोसै बिपुल मोसाहारि आरो रायजो राजा बिथांमोन। बिपुल मोसाहारिया बुजानायनि उननिफ्राय माखासे केस फाइल खालामनाय समावहाय फाइल खालामनाय एक्सेप्ट खालामैनि थाखाय गोबांथार सोमावसारनाय जोङो नुनो मोनबाय। फाइनालि एक्सेप्ट जाबाय केसआ। दानिया बै बुग्रा मानसिखौहाय एरेस्ट खालामैनि थाखाय UPPL सरकारखौहाय बखि सोनाय जोङो नुनो मोनदों। नाथाय आंनि बुंनांगौआ बेसे रायजोफोर, बुजाग्रा आरो बुग्रा सानैनिबो बिबानखौ बोख्लायनानै होनांगौ। बिसोरनोहाय बिबान होनो नाङा। बिसोरो रां थफ्ला राननानै जाद्लायनो रोङा। रां थफ्ला राननानै जानो रोङिनि थाखायनो बे दावरावआ सोमजिदों। बे दावरावखौहाय UPPL पार्टिखौसो बदनाम खालामदों गामिनि रायजो राजाफ्रा। बेनिखायनो बिसोरनो बिबान होनो नाङा। आंनि साननाय बियो रायजोफोर। दा नोंथांमोनासो मा बुजियो बे नोंथांमोननि सायावसै।
आरो बे मादै ना मा बे हिनजावा माबायदि बाथ्रा बुंदों बेलाय मानसिखौ नायनानै आङो आन्दाज मोनखादों सासे खर'आवहाय जेबो नलेज गैयि मानसि बियो जेरैनो बुङो ओरैनो हय होनग्रा सासे हिनजावसो बियो हयथ' बियो BPF खौनो मोजां मोनखायो आरो BPF निनोखा बेनिखायनो UPPL पार्टीखौ बदनाम खालामनो थाखाय बेफोरबायदि जाथायखौहाय सोमजिहोदों दा रायजो राजाफ्रासो मा बुजिदों आंनि साननाय मथेब्ला बिसोरो UPPL पार्टीखौ बदनाम खालामनो थाखायसो बेफोर खामानिखौ मावदों सिगांबो बिपुल मोसाहारिया बुजाखांखाबाय दा बिनि सायावनो खासियाबारि गामिनि रायजो राजाफ्रा दिनैहाय माखासे बाथ्रा बुंनायखौबो जोङो खोनानो मोनदों दा फैबाय थानाय समा दिन्थिसिगोन बाथ्राया बेसेबां सैथोमार आरो बै बुग्रा बुजाग्रा सानैनिबो खामानिखौ केन्सेल खालामखांनायनि उनावहाय चेयारमेन बोखारखांनायनि उनावहाय बुग्राखौहाय हमनानैहाय आयेन मथे साजा होनांगौ आंनि साननाया बेनो रायजोफोर गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि